जायखिया गैला खारस'नहैबाय नाथाय माब्ला आरो माबोरै माने मा मोनथिबावनोहाय बाबु दानि गथ'फोर खायसेलाय बिदिनोसै आरो माबा गामि मोनसे थिंजायनिनोहाय खाथिनिनो बिदिनो बेजोंनो थांफानाय बायदि होननाय खोनादोंहां आंबो खेबसेबो लोगो मोनाखै बिसान न'जोंबो बारा रायलायनो मोनथ'वासैना न' सिंनिफ्रायनो ओंखारथाराहाय रावबो मा जादोंबा माबा दावराव दावसिखायनो अब्लाबो हा थाङोबालाय सोंहैनायबानो जाबाय दे बाबु नाथाय लोगो मोननाय नंला फन खालामाखै नोंनि लोगो हाथरखिनो ओहो हाबासो डाइरेक्ट मोनजासिगोन बायदि मोनबायहां बाबु नोंबो हाबायावनो खेबसेनो डाइरेक्ट फैखानोसो मोनसिगोनदां फन हरनाय नायनाय ओमफ्रायो एसे हमजादोंना बोरैबासो होननाय खोनादों सेंग्राजों आरो इदिनो बेखायनो खोमाहाय हमजादों सोरजों बिदि जाखो हाथरखिया माने बेना गोसो थोनाय दंखायोमोन हाथरखिना गोसो थोनाय दंखायोमोन मालाबानो खारस'नहैबाय बियो नाथाय सोरनाव आंनो हाथरखिखौसो नांगौ सोरनाव खारस'नहैखो बियो नङा बेबायदि जानो हाया आं जायखौ फसायदों बे गुबुनजों थांनो हाया गुबुनजों हाबा जानोनो हाया माने नङा नों बेबायदि मारै दानो हाबा जानांगौ जाखो दे नोंनि थाखाय आं दासिमबो बेनिफ्राय थांथ'वाखै नाथाय आरो दिनै लास्ट मोमेन्टआव नों गुबुनजों खारस'नहैबाय वाइ हाथरखि मानो जाय बुस्थुखौ आं हास्थायो माने हास्थायो आरो जुदि मोनाबाना बेखौ आं हासिल खालामो जेरैखि जायाबाबो सोर लाइफआखि बिदि जायोनालै गार्लफ्रेन्डआनो गैयाद्रायबो होनजाया जेनेबा थेवबोथ' ना डाइरेक्ट सिद्दा हाबानिसिमसो खोथा सहैबायना हिनजावसो हरफा जागारगारबायना आङो बिदिजोंलाय बोरै जानांगौ दे जेन'बा नङा आं दाबो गोसोथोआखैनो गोसोथोआलासे आं सोरखौबा बोरै हाबा खालामलायखो गावनि बेस्ट फ्रेन्डखौलाय बोरै माने जुलि खालामबायनांगौ दे मोजां मोनलायलायनायबा मोनसे खोथामोनब्रा थोर मोनसे प्रब्लेमनि थाखायसो आंबो हाबा खालामगोन बुंगारबायबा आङो आरो हिनजावबो लानो हाथ'वाना दानो आंहा जेबो गैयाना मारै जाहोनांगौ आंलाय दख'ना गांसेखौनो होनो हानाय नङा आं दानो फुजा मेला सफैबानो हनै माथो ड्रेसनि दावराव जायो आरो माबा माबि हिनजाव लानायनि सिमाङानो गैथ'वा आंना दानो जुलि जाबाबो एसे गोबाव माने बिराद गोबावनि उनावसो हाबा खालामगोन आङो बिनिफ्रायथ' आं जानला मानला जुलि खालामाब्रा एसे माने लाभ ट्रायंगोलबो जाग्रोनांगौ ना लाभ साब गैयाबालाय बोरै इन्टारेस्टिं मोननोब्रा ओमफ्राय र' हाथरखिखौथ' लाबोबाय आङो नाथाय बेखौथ' सानासैना हाथरखिनाबा सोरबा दंखायो ना मायो दा आंनि बेबायदि लाबोनायाव बेहा प्रब्लेम जाया होमबा जागोनथ' र' दादिया मेथाइ लाबोदोंमोन मेहेराबा जायो ना मायो मेहेर हाथरखि सरि मेहेर दाथ' सरि होनना मा जाबावनो संरायफिनाबा जागोन बे मानोना गं रज'योनो मिथिबाय गं रज' जानो लुबैदों नङा माथो दा अबाव गं रज'लाबायनो ओरैनो बुंनायनि खोथासो बे आबैमोनाबा होनोमोन बेखायनो आङो सोरजोंबा खर'आ बिदि नांफ्लांबाना खर'खौ माबाफिनखायो आङो गं रज' जानो गोसो गैयालै आङो मा बुङो आरो नोंबो दे औ नाथाय आं मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन नोंनाव मा खोथा मेहेर खोथाया जाहैबाय आरोना मा बुंनो सानदों नों खोथाया जेला जोंनि हाबासिम सहैखाबायना आरो बायदिसिना खोथा बुंजाबाय जेला बेखायनो डाइरेक्ट खेबसे मोनसे खोथा सोंबावनि आङो मा खोथा माने खोथायाथ' बिराद दंसैलै दा आंनि बेस्ट फ्रेन्डजों जुदि आङो जुलि जानांगौबा बोरै जागोन दे नोंनि बिमा बिफाया नोंनि बिदायाथ' आंखौ नोंजों सन्देहसो खालामबायना ओमफ्राय बेफोरनि उनावबो दाथ' आंनि लाइफआव मा जागोन नोंनि लाइफआव मा जागोन बेखौथ' आं बुंनोबो थांला आरो साननोबो थांला बारा नाथाय थेवबो सोरबा गोसथोनाय दं नोंहा सानखा नङाबा उनाव फस्थायगोनबो आं सोंदों सोरबा गोसथोनाय दं नामा होनदों आङो बिदिथ' गैया आंना रावबो गोसो थोनाय गैमारा दा ओहोथ' आं रावखौबो बिदि मोजां मोननायानो गैया आंना ओमफ्राय नों आंनाव मानो बिदि सोंदों मेहेर आंथ' बुंखाबायानो जुलि खालामनो बिदि आंबो जबरदस्ति गोसो गैया होननानै
गिबाय हाथरखि गिबाय नों आंखौ ओमफ्राय मानोथो सोङा नों? Hey, come on. सोंखाथ' नांगोन ना जुदि सोङाबा बोरै जालायखो प्रब्लेम जाबाय जेला उनाव बे बायदिसिना मोनथिबा प्रब्लेम जानानै बेलेग आरो प्रब्लेम जाबावबा मा जागोन बेजों नोंहाबोथ' एसे प्रब्लेम जानो हानाय ना नोंनि मोजां मोननाय दङब्ला बेखायनो सोंबाय आङो बेखायनो आंनो खिन्थाबाबो जेबो नङा खोन्थानो हागोन बयफ्रेन्डआथ' नोंना ब्रेकआपसो खालामगोन ना आंजों बायदिसिना बिदि मोनथिबा ओमफ्राय नोंना? आंनिखौ गलि मारो बाथो नोंनियाबोथ' थुनथुलाया मोनथिबा नोंखौ गासै मोनगोन ना? नोंखौ आं माबा मोनसे बुंदों थुनथुलिखौ लानानै बुङाखैना बेखायनो आंनि सोमोन्दै बाथो आंना जेबो बिदि गैया आरो आं नोंखौसो सोंदोंलै नोंखौसो प्रब्लेम जाजानो गिनानै सोंदों आङो सोरबा बयफ्रेन्ड थानायबा बायदिसिना बेलेग भाबिगोन ना गैयाबा? गैयाबाथ' गैयासै मोजांनि खोथा आरो दंबाबो जेबो नङा बाखि जा प्रब्लेम जादों बेखौ साननोसै आरोना लासै लासै ओमफ्राय मानो लिंफैयामोन आंखौ जारौआ दादिया मेथाइ लाबोदों बेखौनो जानो लिंहरदोंमोन सफैबायना? हो आफा फैबाय दे थांगोन दे र' दे आं थाव फुनां खानाय खानानै थांनि साला बयफ्रेन्ड दंमारसो नंदोंमोन आं बाट गैया अके गैयाबालाय गैयासै आंनि मेरखौ बोरै सेनो हानांगौ बे हाथरखियालाय हो फन हम साले हाथरखि फन हम हमालै फनखौबो हो मानो खारस'लायनांगौ नों आंनि मेहेरजों नों मिन्थिखायोआनो आं मेहेरखौ मोजां मोनो होनना मेहेरा आंखौ मोजां मोनो आरो मेहेरा आंनि थाखाय बेसेबां फाग्ला आं मिन्थिगौ नों मिन्थिया नों खारसनबानो जे मेहेरा नोंखौ लागोन बेबायदि जानोनो हाया नोंनो बमब्राय खाथारदों बियो मानो फनाव मासि नोंलाय हो नों गगोन सानदों मेहेरखौ मोनगोन सानदों लोगोआनो लोगोनि दुश्मन जायो होननाया बेनो आरो नों साला आंजों लोगो जाफ्लानानै आंनि मेहेरखौ माने मेहेरजोंबो बेस्ट फ्रेन्ड जाफ्लालायनानै नों मेहेरखौसो बिदि बमब्रायबाय आरो बेखौसो फरायनानै लाबाय रागा जोंजोब्बाय आङो सालि मानो फन हमाखै नोङो आयौ नों एथ' बिदि गाज्रि गोसो खैलानि गोसो खैलाया जेरै गोसोमनो थिग बेबायदिनो नोंनि गोसोआबो गोसोम गोसोम हाथरखि थाग्रायाथ' गोजौआव हाथरखि जोंग्रा नाथाय नङा नों बिब्दि मालायनि बयफ्रेन्डखौनो सेनो लाजिथाराबो लैजा गैया फन हमासै माथो मेहेराबो दहाय खेबसे हमबाय ओमफ्राय हमासै होमबा मा हाथरखिया खारसनहैमारबायबा आयौ हाबाब मेहेर नों बेफोरबायदि बोरै लानो हाखो हाथरखिखौ ओमफ्राय दा जेन'बा मेहेरनाव खारसनहैबाय माने हाथरखिया मेहेरा खारसनबाय मानेथ' हाबा लाखाथारगोन ना मेहेराबो बेबो दाना अननानैलायनो लाखिबायलायनो मानोथो खारसनो ना हाबा जानोसो खारसनो नालाय ओमफ्राय दाना मेहेराबो अनखांबायलायनो हाथरखिखौ जाम्बा जाम्था मुनि होजाबायना बियो हाथरखिजों बोजाबाय बमब्राय जाबायलायनो बेबो ओमफ्राय बमब्राय जानानै दानाबा मानसिथ' एसेबां लेंस्लाबनो हानाय नङा खारस'नायनिसो खोथाथ' बिदियाथ' हाबा जाब्रबथायसोना हाथासुनिसो खालामखागोन बियो माने हाथासुनिसो हाबायानो दां बाराबा दाना मेहेराबा बेखौ हाथासुनि लामारखो ना माखो दाहालागै मन्दपआवसो दंदां बिसोरो नङा दाख्लैनो खारसनदों नालाय मैया खिजानि मन्दप बानायब्रबनानै हाबाबो जाबावबायसो दां हाबा जानानै दिनै अखानायैसोलायनो दाना बिसिनि सुहाग्रादा मैयानो जाबायलायनो मा जाबावगोन अब्लानिया हाथरखिया दा आराम देलायबायलायनो साजिनानैसो दंलायनो बिसिनाव बिहामजो जानानै गुरब्लिया गोदोनायाव मंगलसूत्र मेहेरनि मुंनि बिबारनि माला आसान सिन्दुर मेहेरा बेजों दाहालागै सुहाग्रासो जाबावबाय दां अ गड मेहेर बेफोरबायदि नङा दै ओमफ्रायथ' मास मोनसेसोनि उनाव गुड निउसबो मोनबावसिगोनसो दां मेहेरा हे भगबान इसोर बेफोर मा जाखो बे मेहेराथ' जेनेबा बेखौ अनाबाबो हाथरखिया जबरदस्ति अनखागोन बियो मा जाखो मानोथो फन हमासै मेहेराबो बेफोर मा जाखो नों आंनि गोसोखौ बेबायदि थुख्रा थुख्रा खालामनो हाया नाथाय नैबे थुनथुलिनि गोसोआ स्टिलनिसोथ' जानला मानला बाया आङो स्टिलनिसो खालामना दोनखादों ओरैनो ग्लासनिबाथ' बायलाबायगोन ना थेवबो नों हाथरखि बिब्दि खालामनाङामोन आंनि मेहेरखौ आंनिफ्राय सेनो नों दाहालागै खारसनदों माने हाबायाथ' जामारदोंना जामाराखै ना मन्दपआव जिरायखांबायानो ना मेहेरा सिन्दुर फोथा आसान गानहोखाबायानो आं खबर लानो नांगोन र' आंनि मेहेरखौ आंनिफ्राय रावबो दासेथों आंनो मेहेरखौ नांथारगौ नांगौबा गदायबाबो थांगोन आं बेजों
हौवा गोदाननि महराव आंसो नायनो गोसोमोन दा मेहेरखौ नोंलाय बोरै हिनजाव गोदान जाहैखोलै नोंबो मा मेगनाव नायनानै बेबायदि नोङो बेखौ जुलि लानो सानखोब्रा मेहेर माला माला गोसथोब्रबखो माला माला खारसन जालायखो आं बांद्राय साननानैल' जाला बेयाव हारसिं जाम बेबायदिनो नङाबा बैयाव गाबोन हाथरखिनि मेहेरनि फिसालाया जावजासो जाबावबायलायनो दानाबा मेहेरखौ नायनानै जावजा फिसाजो जागोन बायदि मोनबावदोंलै आङो नों बेयाव सानबाय थानानै बैयाव गाबोन मेहेरनि फिसाफ्रा आयं मादै होनबा आंखौसो न बिसोरनि प्लेनिंखौ आं सापर्ट खालामजोबनांगोन जानो खम सैथानलै बे हाथरखियाव सिं सिं गोसो सिं सिं डेन्जार मालायनि बयफ्रेन्ड सिख'ग्रा सेख'नानै लाग्रा फटायग्रा बेबायदि चान्स मोननायावनो डान्स मारिग्रा नोंखौसो नुबाय आं हाथरखि आंबो नोंनिफ्राय सेफिनखागोन मेहेराबो हमासै मानि दा हिनजाव गोदान हौवा गोदानलायनो सानैजों जिरायना अमा बेदरसो जागासिनो दं गावसिनि हाबानि भगबान ओमफ्राय आलासिफोरबो नायनो फैबावबायसो दां दा हिनजाव गोदान हौवा गोदानखौ बोरो बिहामजोआ माबायदि लाबोखो माबायदि खासन फैखो होननानै इसोर बासायथारदै मेहेरखौ हाथरखिनिफ्राय हाबाखौ जानो होथारनाङा आंना सिमाङा मा जानांगौ मा जानांगौ आयौ बै सेंग्रा सानासो हरदोंमोन माथो आंनाव अलरेडि आंनाव प्रब्लेमानो गोबां दङ दासान्दि आं रावजोंबो माने जेबो रायलायनो गोसोआनो गैथ'खाया आं हमा मिन्थिगौ बार्थडेआव इनभाइट खालामदोंमोन नाथाय हायासै आरो थांनो बयहाबो गावबागाव मोनसे नङा मोनसे प्रब्लेम थाखायोना माब्लाबा आरोबा गोनांथार जायोबा माब्लाबा हरगोन दे आङो दिनै नङा अलरेडि आं बिराद टेनसनावसो दङ आंनि जिउआनो माबायदिसो जागोन आं बुंनोनो हाला बोरैबा सानो बोरैबा माबायदि टेनसनानो जोबनो थांला आंना आयना बायदि गावस्रानाय थुख्रा थुख्रा बायदिसो जालायलांबाय गोसोआबो आंनि मेहेर आं नोंखौ मोजांथ' मोनो नाथाय आंनि गोसोआ बिब्दि माब्लाबाबो हास्थाया जे जायखौ आं मोजां मोनो बेखौ जबरदस्ति बेफोरबायदि मोननायखौबो आं लुगैया आं मेहेरखौ हास्थायब्लाबो ना मेहेरा माब्लाबा समाव आंखौ गावनो बुङो अब्लासो आं गोजोननाय मोनगौमोन बिदिथ' जानो हानाय नङादां ओइ हाथरखि मावजि दिनैथ' फुजानि लास्ट दे ना थांनो नामा बेरायनो न'आवबो बेसे थाबाय थानोरा एसेसो फुजा नायाबा थौदो गोसो गाज्रि मोनबाय थानाङा दे मा गोसोजों नायनो हानो दे मेहेर माबोरै थांनो हानो जाम्बि मा गोसोजों बेलाय गोसो मोजां जानानै थांगोन आरोलै थौदो थाङोबा दसे बेरायना फैसै मेहेरानो थांफानो सानदों नोंजों मानो थाङा बेलाय थौदो गोसो गैया नों थांनोबा थांदो दे थोद मा गोसो गैया बेलाय दहायबा मादैया लिंदोंमोन ओमफ्राय आं थाङासै खाथिनि लोगोफोरजों थांबाय मादैया आं गोसोआनो लाजिनाय मोनजोबोलै मेहेर दाना बाहेरायाव ओंखारनो आरोबा सोरबा जोंखौ बेफोरबायदि नुबाथ' बायदिसिना बुंबावबा आरो आं लाजिबावगोनलै आरे माखौ लाजिनांगौ दे नों माबाफोर गोरोन्थि खामानि मावदों गोरोन्थि मावग्रायासो लाजियो दा मोखां देखायनो हालायि नोंहालाय मा बिदि खालामदों देनाय थोद बिसोर मोनसे गोरोन्थिसो बुजिनाय दा थ' आं मोनथिया अबावहाय दुखु थाबाय थानो नोङो एसे गोसोफ्रा स्रां जाथों फुजा बोथोराव बारा बिदि हामाना मोनथिबाय दसे उनाव देलायदो थांसै ओमफ्रायो नाथाय मेहेर नोंनो बेरायना फैदो नामा आं बास जाथ'बायहाय मोनथिखा हले रागा जोंगोनलै आं बाराखौबा नोंखौ आं बेयाव दुखु थाबाय थानो थाखाय लाबोआखैलै आरोथ' दुखु थाबाय थानोबा न'आवनो थांनायानो साबसिन नोङो मोनथिबाय माबा गोसोफ्रा एसे मोजां मोनथों होनना फुजा बेरायनो लेंबाय दिनै लास्ट फुजा बेरायहैनांगौना आरोथ' लखि फुजा फैगासिनो नै दुर्गा फुजायाथ' थांगुलायबायसो थेवबो थ'दो लास्ट बेरायना फैनोसै राबन सावनाय एसे नायना फैनोसैब्रा दे आरो होमबालाय दसे थाना ओंखारसां औ ओंखारदो आइनो खिन्थाहैनि आङो र' मालै मानसियालाय बेबायदि सिरि सिरि दसे थाबाय थाना मा मोनगोन दे आयौ मेहेराथ' फुजा बेरायनोसो लिंथारबाय आंनाबो ना फुजायाव बिराद हांमा थाबाय थांनो माने गोसोआ बेफोरबायदि जायामोनबा आंबो जा देलायनानै थांगौमोन गुबुनफोरबायदि गोदान गाननानै थांगौमोन नाथाय दिनै लास्टनि लास्ट खेबसे थांस्रानसां बा गुबुनावबो मेहेरमोननाव माने आं एखनबा फैनाय समाव ना जोबोद खुसि थायोमोन नाथाय दिनैहाय मानोबा खुसियानो गैया जेबो गुबुन समाव आं जोबोद खुसि फैयोमोन नाथाय दा माथो खालामबावनो आरो र' देलायनोसां ओंखारबाय नानि औ मादै थांसै मेहेराबो लिंबाय थाबाय आं थाङाखौनो बुंखाबायमोन ओजोंनो माने बेरायनो गोसोआनो जाथाराखैमोन आंहा
दे हामा बेराया जाबायबायनोसै फुजा बोथोरावलाय बिदि माबा टेनसन जादों होनना न'आव थाबाय थाबा रासिनसो दुखु नाङोहाय थांदो थां ओरैनो दिनै लास्टबो फुजाया नै थांदो दसे बेरायना फैदो सानैजों हामाथो ओमफ्राय मादै नोंसोरो थाङा थोदो ज' थांसै होमबालाय जोंना गोसोफोरा जालाहाय दाना जोंनालाय आरो बैसो जाबायबो ना बेफोर फुजा थुजायाव थांनो बारा इन्ट्रेस्ट जाला नोंसोर गथ'फोरासो बेरायनो समायहाय जोंफ्रालाय मा बेरायबाय थाबावनो खामानिनिफ्रायनो जोंहा आरो रेस्ट गैखाया अब्लाबो थांजागौमोनदां ज' मादै बिलाय नोमथायाबो लिंबाय थादोंमोन आंसो थाङा बुंबाय आबाखौ थिननोसो नंखादोंमोन आङो नोंखौ लिंनो फुजा बेरायहैनो एसे आबाया लिंखाबाय मोजाङानो जाबाय दे थांदो नानि फुजा बोथोराव गोसोफ्रा एसेबाबो खुलुमना फैबा मोजां मोनोना माब्लाबा जागोन दे मादै ओमफ्राय आयौ मानसिखौबो समायदों बिदिनो सिम्पोलैनो बिदिबासो मोजां नुयोहाय बारा दादा मोदा गानबा बांद्राय मोजांसो मोनलायलाङा जोंख्लाब माख्लाबा आंहा बिदि सिम्पोल देलायबाबो मोजां नुखायो मोजां नुग्राखौ आबायालाय बोरैथोहा दाबो जायाखै होमबा ओंखारदोंमोन गावबो हाथरखि वाव दासो मोजां नुदों दा थौदो एखमबा थाङा जाबाय थाबावो नामा गोसोफोरा मोजां मोनगोन बुंबाय थाखाबाय आङो थौ थांबावबा रासिन मोजां मोनबावसिगोन नोङो फुजा नुबा नाथाय एखनबा समाव जाथाराना गोसोआनो जेबो नङा थां देखायनानै फैयाबा ओरैनो एसे आबायाथ' ओरैनो दखान होनो थांखायोखा नोंहाबो हा दसे थाफादो आरो मा बेरायदो आरोबा मा नायबोदो नोंसोरो औ नायै दखानानो दंखायो ओमफ्राय चावमिन जाहोनसै बेनो दायो आंनि दखानावनो बायबाय थायालै फैसा बारा गैया ओमफ्राय आं फैसा आजावग्रा जानोसै ना माथो जायो जेरैबो ओमफ्राय पानिफुरि लाबासो साबसिन जाबावगौमोनलै आयै सिख्लाफ्रा थामाम फैखागौमोन बे आंनि दखानाव गथ' बबाव आरो सिख्लाफोर जाबाय थाबावखो दा फिल्म नायबा जारौनो देखायबानो जाबाय आरो दसे ओमफ्रायबा नोंसोरथ' रावबो माबा ओंखाम जाफैखानाय नंला नोमफाजा आंजोंल' संनोसै आं न'आव दे जोंहा नानियाबो ओंखारलांखाबाय मालाय दहायनो हाथरखि नानियाबो थांफैयासै जों नानिजों होद जायालै आयै जाया मेथाइजोंल' थानो हायालै आङो ओंखाम जाफैगोन दायो न'आव आरो ओंखाम नों दोनाबाबो जेबो नङा मालाय हाथरखिया संगोन आंना जागोन दे गुदुं संनोसै दायो आंबो बारा मेथाइसो जानो हायाहाय बोरैबा गेस्टिक जानो नागिरो बे थावनि बुस्थुफोरखौ औ जानायखायसो जानायहाय नानि दखाननि बुस्थु बाहेरानि बुस्थु नाथाय ओंखामानो बेस्ट होननो थाङोबा मेथाइफोर जाबाय थाबा देहाफोरासो खथि जालाङो मानसिना लासैनो बैसो जाहोलां देहा खथि जाहोलां बेखायनो बांद्राय जायैयाबो थिगानो दं अब्लाबो फुजानि मुङाव जाजायो दे ओंखामखौबो नांगौबा संना दोनगोन आङो नोंसोर जाफैयोबालाय थ' गामियावनो दाथ' रावबोआनो गैला दा ओजों आंनि लोगोफ्रा थांजोबखाबाय फुजायाव आयै नंगौथ' र' हा नायग्राफ्रा नायबाय आरो नाया थाबाय माथो फुजा बोथोरखालाय बयबो मिन्थिखायो नङा होमबा फुजा बोथोरावलाय बेरायाबा माथो खालामनो नायनांगौ नायखागोन मालाय नोंसोरल' थाङाना मालाय बयबो मालाय फुजा बोथोराव गोसो जाखायो एसेबाबो बेनोथ' आयै दे होमबा ना थांग्रोनोसैलै मोजां थां गारि मथर ओरैनो भिर जागोन दिनैथ' लोंला जाला बै साइडनिफ्राबो नोंथ' माजों थांगोन नोंनि मेहेरनालाय माथो दंब्रा आयै गारिबो गैजाया स्कुटि बाइक जेबो गैया ओरैनो सिम्पोल साइकेल गंसे दं बेखौ लांफानोसै जिनिस लानांगौना दखाननि दा हाथरखि नों लाजिगोन बाराखौबाथ' नोंसो सालायबावनांगोन साइकेलखौ जागोन दा गथ' जानला मानला मालाय एसे स्राय देलायना बोरै साइकेल सालायबावनांगौ बेलाय आजां गाजां फुजा नायनो थांनाया बिदि जायो नोंनो सालाय आरो सालायबाबो मालाय गाखोगोन बिहा लाजिनांगौनिबोलाय मा खोथा दङ ओरैनो इदावनो मोजां मोनखायोबा आं आयै जागोन दे बा मालायसो बेखौबा बिराद केयार खालामोना थाब थांफिनगोन दे जोंहा आरे दासो सफैदों जोङो जास्ट नाव एसे इन्जय खालामब्रा गोसोफोरखौ मा दानो थांनो जाबायानो नोंहा न'आव माने बिदिथ' नङा बिदि नङाबालाय माबायदिथो देलाय आंजों फैनानैबो फुजा बेरायनानै खुसि गैया नों माने एफा मोजां मेहेरा नोंजों बेरायफैफादों बे फुजा बोथोराव बेरायाबा माथो देनाय आरोथ' मेहेरजोंनो एसेबो गोसोआनो गैया माने नों बेरायनो ना बेखायनो दा बेबायदि खमसे खम एसेथ' मिनि रंजा गोसोखौ जागोन दे आरो जा लेक्सार होयो माथो नोङो ओमफ्राय दालाय गावलिंनायावथ' फैयाखै आङो नङाबाथ' फैनोनो बाबावदोंसोमोन मा देखायदों आंनो ओमफ्राय माथो जादों दासो ओमफ्राय नों माबाफोर लायो दालायथो माबा माबि फानोना बेहाय आसान माला वाटेभार आं मिथिलाय लांलालै गोगोम मालाय सिख्लाफ्रा दालाय लासैना नों लाया आरो नायदो नायनोबा थुदो आं दोनलांसै ओमफ्राय नों आंजों बेरायफाबाय थाबा दखानावलाय सोरथो थाबावगोन जाम्बिलाय बेखौ आं बेबस्था खालामखानायसो दा सासे गथ'खौ दोनदां गामिनिखौनो आजाखौ
बुंनो थाङोबा फुजानि पार्टनार जाहैबाय आंनि माने सानैजों जमा होनाय जाहैबाय आरो ना दखानखौ बे नायथ'सिगोन दे दसे आं खोन्थाखादोंना दे मोजां होमबालाय बेरायनोथ' मोजाङानो ना मेहेर फिल्मखौसो नायथ'ला नामाहाय मानो टिकेट दानखानोसैमोनथ' आङो ओरैनोथ' बर' सावथुन नायिया गोबां बोसोर जाबाय आङो थांनाय बोसोरावबो बारा नायनाय जाथ'वासै बे बोसोरावबो नायथ'ला नामा मेहेर दानथ'नांला दे टिकेटखौ उफु दे होमबालाय थ'दो बैथिं नायबावनोसैबा बैथिं दसे एसे बेरायहैबावनोसैलै ने ओमफ्राय दसे बेरायसिन थांलाबायनोसै न'आव जागोन दे आरो होमबालाय आयौ आंनि गार्लफ्रेन्ड थानायमोनबा दाबायदियाव आं हाथरखिजों बेबायदि फैनायखौ खम जोंगौमोन नालै जोंनोल' मा ब्रेकआपानो जाखागौमोन डाइरेक्ट थेवबो आं बुजायगौमोन आरोना आंनि बेस्ट फ्रेन्डसो होननानै बेसेरा हाथरखिखौबो आं खुसियै लाखिनो नाजागासिनोलै बेखायनो फुजायावबो बेरायनो लाबोबाय दुखु दा मोनबाय दाथाथों होननानै गोसोफ्रा एसे दसे सम बायहेरायाव फैबा मोजां मोन ना आउटिंआव फैबा सनामोन हाथरखिजोंबो नै कार्टुनाव दसे फुजा नायफैबाय जोंहा माने रियेलावथ' नायनो मोनासै नालाय आरोथ' दिनैसो गुरब्ला फैलायबायलै जोङो लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै एसेबाबो मोजां मोनदों मोनाखै जायखिया खोन्थाहरलायदो कमेन्ट खालामनो मोजां मोनग्रा आगैमोना सनामोना मोजां कमेन्ट खालामलायदो आं फरायबाय थानोसैलाय लोगोसे आरो लाइकखौबो थुनो दाबावदे खिमोन मैयानो होनो गोनांमोनलै सनामोन नाथाय होनो हायासै सम मिलायासै नालाय जायखिया दिनै लाबोबाय दे खिमोन फुजानि मुङावबो एसे ओरैनो हाथरखिजों बेरायफैबाय जोंहा बर' सावथुनबो देखायनो नागिरबाय आं फाग्लिया नायानो जेबो नंला दे लोगोफोर जायखिया फुजानि दसे होबायना लोगोफोर ओमफ्राय बाय बाय नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बिदिबा दिनै थांथ'नोसै जोङो लाइकखौबो थुनानै गालांदो दे सनामोन आं मोजां मोनगोन आरो कमेन्ट खालाम मोजां मोनबाथ' कमेन्टबो खालामदो लोगोफोर